खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ बेनिखाय दिनै आं मोनसे कन्टेन्ट लाबोनो सानबाय ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो साननानै डिउटियाव दङब्लाबो ससे सुंद' गुसुङैब्लाबो नोंथांमोननि सिगाङावहाय माने ब्लग लाबोनो सानदों बेनिफ्राय जोङो दा फुंनि नास्ता जागोन नास्ता जाखांनायनिफ्राय माने जों डिउटि खालामगोन आरो ओमफ्राय डिउटि खालामनानैहाय जों दा खयथायाव गयो आं बेखौबो खोन्थाखानोसै जोङो दा 11थानिफ्राय स्टार्ट खालामनानै दा हरनि 11थायावसो गगोन बेनिखायनो आं कन्टेन्टखौनो लाबोनो थाखाय समखौनो मोना होमब्लाबो आं दसे लाबोबाय थागोन माने मोनालाबो नाजागोन आरोना नोंसिनि गेजेरावहाय बिदिनो गुसुं-गुसुङैब्लाबो लाबोनो बेबायदिनो जों मा मावनाङो ओमफ्राय मा मोनो लासै आं नोंथांमोननोहाय माने मोनसेयै देखायलांबाय थागोन देखायलांनो नाजागोन आं माने सम मोनाब्लाबो जाखिनि दसे 5 मिनिट बा 2 मिनिट मोनो बे टाइमावनो आं नोंथांमोननो देखायलांनो नाजाबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोनहा जायफोरनाखि आंनि भिडिअखौ नायो इन्टारेस्टेड मोनो अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथांमोननि लोगोफोरनिसिम हागौ होनजासे मेसेन्जार आरो वाट्सएपआव माने सेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि अननायजोंनो आङो जौगानानै जाहाथे आंबो मोनसे मोजां कन्टेन्टखौ लाबोनो हाबाय थायो बिनि थाखाय आं नोंथांमोननि सायाव आसा खालामनाय थाबाय बिदिब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ गोबाव खालामासे सुरु खालामनोसैलै ओंख्रि नाङानो होआ आंबो नांला आं सासे सामान जानोसै Itu tanah ada tanah teman dia nana. Sahabat himpunan aku enggak. Tung rau. ये ढक्कन लेके ऊपर ढक्कन लगा गया हो वो ऑमलेट मारने एक पूरा आदमी खा लेगा तो उसको बाहर नहीं रखेगा पूरा आदमी खा लेगा अंदर रखो इधर रखो ओ साव ये साव नरसिंह टमेट' ओमफ्राय नै बेखौ जागोन बेनिफ्राय नै बेखौ फ्राइ राइस बानायनाय जागोन ओमफ्राय बेखौ संगोन आरो ओमफ्राय नै बेखिनिखौ माबायाव होगोन नंबर डायल करो ऐसे वो हाफ वीडियो आएगा अभी देखो चाव है चिकन चाव है इधर ऑमलेट है इधर में चाव इधर है और इधर में चाव का राइस है मंदी है चाव
हनै मालिया ना मै थांगो मैबो गोमाबाय मानसिया एह आं फुमारदों नामा फिमिया लोगोफोरनावनो सोंहरनायसै आं फुंदोंना हामदों खोन्थाहरदो मानसिफ्रा आं फुंबाय थादों ओमफ्राय आं हामनायसो मोनबाय इसका नेम नहीं क्या उसका नेम कुक बिरयानी का मास्टर जाबिर क्या जाबिर जाबिर अच्छा नेम जाबिर है लेकिन मास्टर बोला है उसको मास्टर है ना इसलिए उसको मास्टर बोला लेकिन अच्छा ओरिजिनल नेम जाबिर है जाबिर